हे एभ्रिवान लोगोफोर नै जोङो दायो भुटान थांगासिनो दं आरोना लोगोफोर नोंथांमोनजों बेखौनो शेयार खालामनो होननानै सानबाय ओरैनो भुटान थांबाय थानाय जायोमोन थेवबो बिदि भिडिअ लानाय जायामोन ओमफ्राय दिनै नोंथांमोनजों भिडिअ लानानै शेयार खालामनो होननानै सानबाय नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांदो इन्टारेस्टेडब्ला फाइनालि भुटान नै नोगोद बिहिर गाइस जों फाइनालि भुटान सौफैबाय दायो ओंखाम जाना लाग्रोसै ओमफ्राय बेनिफ्राय बेरायनोसै एसे ओंखाम जानोसै नै जोंहा अमा एवनाय ओंखाम जानोसै ओमफ्राय सिस्टार Hey guys, easy shopping खालामबाय जाबाय जायासै नोगोर गिदिर देरदों दैया सफैबाय जोङो लोगोफोर उनाव दे सफैबाय फाइनालि बिराद गरमथार सेल्फी एकदम बारे दैया बिहिरथार माबा दाहारथार लोगोफोर नै फट' खेबजाखांबाय थांफिननोसै नै लोगोफोर नैबे वाटारफलाव फट' खेबजाबावबाय जोङो फट' खेबजानोसो फैखादों नालाय नै ओरै गलांथारो बेयो नै दैयाव ज' जायो बै दै गिदिराव औ ओरैनिफ्राय गबोथारो बे लोगोफोर दैया नै बेनो लास्ट बेनिफ्राय थांसै लोगोफोर भिडिअखौ बावनो फोजोबनोसै बाय बाय